गिबि गिबियावनो गोदान बोसोरनि बे दुलाराय तामुलपुर जिल्ला ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोननिसिम गोदान बोसोरनि आंनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे हामलायहरनाय गोसो गोरबोजों जासिहरबाय। दा जोंनि बे सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि सिङाव दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि थान्दै जख'न्थाइ जोंनि बे निधुवा ओनसोलाव खुंनो आखायाव लादों। दा बेयाव बे खुंनो लानाय जि खामानि बे खामानिया जाहाथे जोंनि बाव पुर्ण एखे आबुं महर माने सोलिगासिनो दं, जाफुंसिगोन। दिनैनि भितरावनो फ्राय सम्पुर्ण जाजोबगोन जोंनि खामानिया। दा बेहाय आं ओरैबायदि आसा खालायदों जे दुलाराय बे तामुलपुर जिल्ला रायजो राजा मेलेमजिबिफ्रा जाहाथे जोंनि बे गेवलां मेलाव जाहाथे गोग्गोयै गोख्रोङै बाहागो लागोन, आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालायनाय जादों। दा बेयाव जोंहा एसे उसुबिदाया ओरैबायदिल' जादों, जों दानि मुगायाव जिहेतु मुल्यफ्रा बृद्धि जाबाय बुस्थु बाहिनि दामफ्रा। दा बेयाव जोंहा थाखा फैसा एसे माने नाथ'नि जादों, जों हाजोबाखै। दा बेखौ जाहाथे आं गोसो गोरबोजों आसा खालायदों जाहाथे बेखौबो जों रायजो राजानि हेफाजाबजों जों जाहाथे सुफुंनो हागोन, आंनि गोसोआव बे दृढ़ एकेबारे बिसास दङ। दा बेनिखायनो आं दुलाराय सुक्लाय सेरफां ओनसोलनि रायजो राजा आरो तामुलपुर जिल्लानि मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय पुर्ण सहयोग मोनगोन होननानै गोसो फोथायनानै आङो आंनि बे बानजाय आफादनिफ्राय सुंद' बिबुंथिखौ बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। आं नैबेखौनो खावलायदों, दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलनि जथ' हारि माहारि दङ गुबुन गुबुन, बिथांमोनाबो जाहाथे गासिबो बाहागो लाफैयो, आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। মই আজি ইয়াকে মই অনুৰোধ কৰিছোঁ, আমাৰ 29 নং শুক্লাই চেৰপাং পৰিষদীয় অঞ্চলৰ যিসকল জাতি বৰ্ণ ধৰ্ম নিৰ্বিশেষে আমাৰ এই মানে অধিৱেশনত যাতে পূৰ্ণ সহযোগ কৰে, সেইটোকে কামনা কৰি মই আজি এই মন্তব্য সামৰিছোঁ। बेयो माबायदि आवगायदों? गिबियावनो गासै निउस नायग्रा बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि थान्दै जख'न्थाइ आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि सेथि थान्दै जख'न्थाइ, बेनि जख'न्थाइनि जि हाबाफारि बा खामानि दामानि बे बर्थमान सोलिगासिनो दङ। गाबोननिफ्राय जोंनि बे थान्दै जख'न्थाइ बियो जानो थांगासिनो दङ। नैबे समाव आं बुंनो सानदों जोंनि थान्दै जख'न्थाइनि जि खामानि बियो 90% जाफ्रामबाय। माखासे खामानि बाखि दंबावो। दिनैनि गेजेरावनो जों फोजोबनानै गाबोननिफ्राय जोंनि तामुलपुर जिल्ला आरो सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि जि थान्दै जख'न्थाइ बेखौ जोङो मावफुंनायनि थाखाय थाम-थिम जाबाय। दा बेवहाय बेखौनो आङो फोरमायनो सानदों, जोंनि मोनफ्रोमबो जि सानथामनि जि हाबाफारि बेवहाय जोङो फारि फारि मावलांनो थाखाय जोङो थाग-थियारि खालामबाय। गिबि हाबाफारि जोंहा माखासे इमिग्रेसन बेखेवनायनि हाबाफारि दङ, मेन गेट बेखेवनाय, बेनिफ्राय साइनासालि बेखेवनाय, गोबां बेबायदिनो हाबाफारि दं। बेखौ जोङो गाबोन बेखेवना लागोन। बिनि उनाव जोङो दख'रा आफादनि माखासे हाबाफारि थान्दै जख'न्थाइ बा डेलिगेट बेखौ जोङो गाबोन मोनाबिलि समाव खालामगोन। बिनि उनाव 5 थारिखनिफ्राय जिल्लानि माखासे हाबाफारिफोर बेखौ जोङो मावफुंलांगोन। बेजों लोगोसे जिहेतु माने जख'न्थाइ बेजों लोगोसे माबाफोर दिन्थिफुंनाय बेबायदि थागोन नामा? बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोङो गोबां दिन्थिफुंनाय लादों। गेलेनाय, हारिमु बादायलायनाय, बे रोखोमनि गोबां हाबाफारि दं। आरो फैबाय थानाय समाव 6 थारिखनि फुङाव जोङो हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बेहाय
गुबुन गुबुन हारिनि बिथांमोननि हारिमुखौबो जों दिन्थिफुंनो बेयाव आखायाव लादों। जोंनि बर'नि माखासे हारिमुनि अनगायैबो गुबुनखौबो जोङो बेयाव लाफानानै दिन्थिफुंनो थाखाय जों थागिरो। गाहाय आलासि हिसाबै दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार आरो जोंनि बिटिआरनि CM मानागुदेर प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गोबां बिटिआरनि EM बिथांमोनखौबो जों खावलायदों बेयाव बाहागो लानो थाखाय आरो माखासे जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि बिथांमोनखौबो जों खावलायदों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय। बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि बे हाबाफारि बेयो खोब मोजाङै जाफुंगोन होननानै आं आसा खालामदों। नैबे समाव आं खावलायनो सानदों जोंनि तामुलपुर जिल्ला आरो सुक्लाय सेरफां दख'रानि जि थान्दै जख'न्थाइ बेवहाय बे ओनसोलनि बा तामुलपुरनि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि हारिनि थाखाय जि खामानि मावनो जे साखाफारा जादों बा मावबोदों बेवहाय रायजो राजा बिथांमोना बाहागो लानानै थुलुंगा होफैनांगौ एबसुखौ आरो बेबायदिनो हारिनि थाखाय खामानि मावनायाव रायजो राजा बिथांमोना बाहागो लाबाय थालांगोन बेखौ आङो आसा खालामदों।